गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो आङो क'क्राझार थांगासिनो मोनसे जायगा नायनो नागिरदों आं गवालपारा साइडथिंहाय मिथिला नुहैगोन ना नुहैया स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो फै जल्दि ओमफ्राय बेखौ आङो स्पेशली माखौ नायनो थांगासिनो होननानै बुङोब्ला फामि बिबार लावदुमा बुंदों आरो माने गावहा बिथिं क'क्राझार थांनायाव लायनो नुबोदोंनो आरो बे क'क्राझारनिफ्राय मा होनो गवालपारा थांनाय बे बहलपुर थांनाय लामाया जि मोजां सिगुन बागान बिदि दङना बिथिंहाय फामि बिबार बिराद बारना दङनो गुफुर गोजा बिदि गलाब आरो ओमफ्राय आंखौ जि एक्साइटेड खालामबाय आरो नायनो थाखाय बेखायनो आंबो फैफाबाय आरो नायनो थाखाय स' नोंथांमोनाबो आंजों थुफाबाय थादो दायो जोङो फैनाया जाहैबाय क'क्राझारावहाय लावदुमा अफिसाव हाबनानै अफिसावहाय फैदों आरो बेनि खामानि दङ बेनि खामानिया जोब्बासो दा थांनो मोनसिगोन लावदुमा अफिसाव हाबबाय आरो ओमफ्राय जोङो आदाजों आंजों माबा मोनसे जानो थाखाय फैबाय जोंनियाथ' इयाव खामानि नङा नालाय बेलेगावसो ओमफ्राय मा होनो लावदुमा खिथादोंमोन आरो गवालपारा साइडथिंहाय मोनसे लटास बिदि बिराद बुरजा दङ बिदि होननानै ओमफ्राय दा दंना गैलाथाय मिथिला बेखौनो नायनो थाखाय फैफादोंमोन आरो आङो ओमफ्राय आरो दख'ना स्ट'रावबो हाबनांगौ दङ नायनोसै नै बिराद गोबावनि उनाव आरो क'क्राझार फैलायबाय आङो बिराद माने आं सिनाया बारा क'क्राझारावहाय ओमफ्राय बिराद बेंगलि मानसिफोरबो दङ बर'बो दङ बर'आ होमबाबो बेंगलिफोरबो बिराद नुसोयो ओमफ्राय नोंथांमोनाबो सोर फैदों ना फैयाखै कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे क'क्राझाराव फैदों ना फैयाखै आंथ' बारा गोबाव जायाखै खेबबासो जाबाय ना माथो आंथ' 6 बारसो जाबायदां बाजै हटेलाव दङ बाजै हटेल नङा ना सरि बड'लेण्ड हटेलसो नेक्स्ट इयाराव फाइनाल बे जाबाय अनला दाउ ओमफ्राय बे नारजि अमा 오키야 사무가 먹으라 너 나서 하네 먹으라 너 다시 하네 응? 이게 오말 드시나? 나도 매직 그타올래? 무슨 뭘 지부장님 안 그러면 네 맞아요 나가기야 손만 할때는 그래 좋아 tamam जाबायलै मा खालि देन्जार माने न'आव जानाय बायदि मोनो आरो गोथावथारमोन नारजि अमाया स्पेसियेलि ओमफ्राय एम्फौ लाथा बिराद गोथावमोन आं अनला दाउखौ बारा माने
जाखाबाय थायो नालाय बेखायनो जानो माबायाखै आरो ओमफ्राय नारजि अमाखौ गोबावथार जाबायमोन ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो फाइनालि फामि बिबार बागानखौ नायनो थाखाय ओमफ्राय नै बिराद बरिया बिथिं लामाया ओमफ्राय माथो बिथिं माहाबा हिन्जावसा मोदायबो ओंखारोनो नंगौना नङाथाय आङो लावदुमासो खिथादोंमोन आरो दा बिथिंलायनो माहाबा हिन्जावसा मोदाय ओंखारोनो ए नों नङा दे आदा प्रबिनासो नों नङामोन ना अ आदायासो खिथादों अबे आदाया गारि सालायनाया इसो खिथादोंमोन दां आंलाय नोंसो खिथादों ना सानदो रे ओमफ्राय नंगौना नङा नोंथांमोना मिथियोबा बे खाथिनिबो खिथाहर दे नार्सारि दङ इयावहा ओमफ्राय आइ गुफुर गुफुर बाङाय बारा सिनायहराखै इनिफ्राय नैबेयावहा दङ आरो पदुम फुला इयावहा आं दिन्थिनो र' ओमफ्राय नावका थांदो आरो ना गेजेरजों इयाव थांनो हागोन ना हाया होननानै सोंनो नागिरदो जागोन ना जायाथाय मा एसे मोजां ताम्मा मोजांखा काना जाय कट मान हुइसे निकि नार्सारिथिं नाहरनो र' नों नुहुरदों ना नुहुराखै बिबारानो गैला खोमा सेस बिबारखौ नुवासै माथो नै डेन्जार पदुम बिबार गोजा नै इयावहा र' नै पदुम बिबारानो बिबार लाबो जालालै पदुम बिबारानो बिबार ओमफ्राय थांजाया ओइ मानसियालाय मादोथो थांदों होनबालाय इथिं मा दै गोजा नामा जानजासि जायो नै आयौ ओइनो गांसो हाबाय थादो जानजासि जामारो थै थांनो हानाय नंला दस'लै नै पदुम माबाफोरा आंनि आखायासो फकास दङ ओइ पदुम बिबारफोरा नै लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों खना खनाजों नायलांनाय नोंनि मेगन थाइनै लामा हामा मोनबाथाय आं बिदि खालामना मोजां मोनो लामाया हामाथार नै गारिया आयौ जि खाथिथिंनो थांदो मा जागोनलै दुब्ला थैना थाबा लामा मोजां मोनबाय आङो स्पिड ब्रेकार आरो लामा हामा मोनबाथाय इदि खालामो कौन है ये लोग कहां से आते हैं इनके पास ना रहने को घर है ना रोजगार है ना पैसा है Thank you so much. Thank you so much. GEMSRI DAIMARI ओमफ्राय नै दायो जोङो दुखु दाहाखौ लानानै गुवाहाटियाव सफैबाय आरो ओमफ्राय एसे फ्रुट्सफोर बायनोसै बायनानै आरो थांनोसै स' मा होनबावनो आरो बिराद दुखु दिनैनि दिना
इमान मोजां फामि बिबार नायनो थांदोंमोन गैया फामि बिबार नायनायानो माबासो जाबाय मा होनबावनो बिदिनोसै आरो मालाबा खाफाला बिदिनो गाज्रि जायो नङा होमबा ओमफ्राय अखा हाबायना अखा हानानै माने बिबारा बोरैबा जाजोब्बायनो आरो ओमफ्राय साननैसो सिगाङाव बिराद मोजां मोननो खाफालानो मोनदा इमान गोजाननिफ्राय नुहुरबाय ओमफ्राय हाबनोबो हायासै बिराद गोथौना बोरैबा हाखर बिलो बायसा दोङो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय